गाइस जोङो दायो थांगोन माबायाव भैरबकुन्द दुगैनो थांनोसै गरमखाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो नै गिटारबो लाबाय जोङो ओइलाय दायो इन्जय खालामहैसिगोन जोङो ना बाबु इन्जय करबो आंनि तो गाइस आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय नोंथांमोनखौ नोंथांमोना मोजाङै दं जानो हागौ आंबो मोजाङै दं नायलांबाय थादो गाइसमोन लागाव deh babu gitu oke nah tuh guys जोङो थांनोसै दायो जोङो मानि जुस लादों एसे इन्जय बानायनो जुस जेनेबा माबा नङा आरो जौ नङा जुससो स्प्राइट हा ओमफ्राय हाजोआव एसे इन्जय खालामहैनोसै माने न'आव थाबाय थाबा एसे बरिं मोनो ओंखायनो जोङो बायहेरायाव ओंखारसोदों आरो एसे बेरायहैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दैलि फैनाय जायो जोङो नैबे अरुणाचलाव बैलाय माबाया हाजोआ बै मोनसे भिडिअआवबो बेयावनो फैनाय दंमोन अरुणाचल आरो नै खेबसेबाव फैबावबाय माने नैबे दैयावहाय एसे गरम मोननायखाय दुगैनो थाखाय फैबाय जोङो नोंथांमोना नायलांबाय थादो नै नैबेजों हाबलांसै नैबेजोंहायनो भैरबकुन्द ओमफ्राय पिकनिक जाग्रा माबाया नैबेहायनो आरो नैबे लामाजोंनो थाङो बाहाल' la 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 बरिया जायगा लामाया हिटखा बेरायनो बिराद मोजां हाब बबेजों थांगोन जाखो बिसोरो बबे जायगायाव लेंखोलै गाइसमोन लामाया नायदो गाइसमोन माजों फैदों नै लोगोफोर दायो थांजाला लामाया गैला गाइस जोङो दायो सफैबाय भैरबकुन्द बिराद मोजां ओमफ्राय नै दैया बिराद स्राय बोहैनाय बिराद मोजां ओमफ्राय जोङो दा मोजां इन्जय खालामसै ओमफ्राय दुगैनानै थांसै आरो बिदिनो माबा लोंनानै थांसै जोङो एसे नै जुस लाखाबाय ओमफ्राय बेखौ लोंनानै जोङो थांनोसै नोंथांमोनाबो इन्जय बानायफै आरो नैबेहाय बिराद मोजां बार नाङो ओमफ्राय खिन्थु बिराद गरम बोथोरा ओरै उदालगुरिफ्राव थाङोबा नोङो बिराद गरम जायो ओंखायनो नै दा एसे दुगैनो थाखाय जोङो फैबाय आसोलानो नै दुगैगासिनो लागाव आदा दामना हो आदा जोंना होबाय आसोला जागायहांबाय भिडिअखौ लाबोनाय जायासै मोजाङै ओमफ्राय हाखु दाखु फैनाय जाबाय नालाय हठाथनो ओंखायनो भिडिअखौ मोजां लानाय जायासै नोंथांमोना नायलांबाय थादो नाय बिराद समायना रमायना ओरै दैया बिराद स्राय बोयो दा अखा हानायखाय एसे माबा जादों आरो एसे गुबुंले जादों अखा हायामोनब्ला एसे मोजां स्रां जायोमोन आरो दे ओइ आसोलफ्रा जाहांबाय एन्जय लागाव बे समावनो इन्जय खालामनांगौ लोगोफोर इन्जय खालाम आयु बिबाराबो टिभि नुदोंथ' नै लोगोफोर बरिया नै गाइसमोन माबायदि नुदों बरिया नै लोगोफोर
आं दैयाव सोमबाय ओमफ्राय माबायदि नुदों नायदो नोंथांमोना ओमफ्राय दैयाव दुगैनानै जोङो देखायनो मोनासै गाज्रि जामोन गाइस जोङो थांफिनसिगोन ओमफ्राय दुगैखांबाय दुगैनायखौ आङो लानाय जायासै नोंथांमोनहा नुवासै जायखिजाया गाज्रि मोननाङा आङो दुगैनायखौ देखायनाय जायासै दायो थांफिनसिगोन जोङो ओंखारबाय जोङो नै ओमफ्राय नै जुस दंबावो जुसखौहाय लोंनानै देखायसै आं ओइ जुसथ' लया जाबो नाखि ओइथु आं लोंनि गाइसमोन आयु थ' गाइस थांसिगोन जोङो नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो जायखिजाया नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन गाइसमोन या